कक'आ आबाद मावनानै जाफुंसारनो हादों उदालगुरि जिल्लानि सानराइज दैमारिया। सानराइज दैमारिया डिग्री उथ्रिसारनायनि उनाव जायगानि गावारि फरायसालियाव फोरोंगिरि मावनायजों लोगोसे 2019 मायथाइनिफ्रायनो बे कक'आ आबादखौ मावनो जागायदोंमोन। बिथाङा फां 173 बिफांखौ गायनानै 15 दाननि उनावनो बे मुलाम्फाखौ मोनदोंमोन। कक'आ बिफाङा बोसोराव खनथाम फिथाइ थायनायनि जाहोनाव फांसे बिफांनिफ्रायनो 1 कुइन्टेलसिम मोननो हायो होनना फोरमायदों सानराइज दैमारिया। जुदि सोरबाफोर कक' आबाद मावनो थाखाय गोसो गुदुं जादोंबा 6900377032 जानबुं नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन। जि आं उदालगुरि डिस्ट्रिक्टनि गेजेराव दायो कक' आबादखौ मावफुबाय थादों आरो आंनि आन्दाराव दायो बहुद फुलि थांबाय। बिथांमोनाबो मोजां जोथोन लाना गायगासिनो आरो गोबां फुलिनि अर्डार दासिम जाना थाबाय। प्राय 1 लाखनि खाथियाव बिदि अर्डार जाना दङ दासिम। आरो बिदिनो जायफोरा गायाखै नोंथांमोनहा गायनो हागोन आंजों कन्टेक्ट खालामनानै। आरो माखासे बाथ्राफोरखौ नैबेयावथ' बुंजोबनो हाया, नोंथांमोना पार्सनेल आंनि कन्टेक्ट नम्बराव कन्टेक्ट खालामनानै मिथिनो हागोन आरो आं नोंथांमोननि कलखौ आङो रिसिभ खालामगोन, रिप्लाइ खालामगोन। कक'आ प्लान्टनि सोमोन्दै मा फोरमायनो रायजो राजाफोरखौ? रायजो राजाफोरनिसिम आं नैबे कक'आ प्लान्टनि सोमोन्दैखौनो फोरमायनो सानदों। नोंथांमोना बेखौ गय सिङावनो गाय, सायायावनो जानाय बुस्थु। बे दंफांनि थाखाय एसे साया नांगौ जायो। सान्दुं गोनां जायगायाव एसे स्ल' जायो आरो देरनाया, खिन्थु थायो थायनाया, खिन्थु समाय लायो आरो। खिन्थु नैबे सायायावबा दंफाङाबो थाब ग्र' जायो आरो फिथाइफोराबो गब्ल'यो आरो बारि साया हाफोराव जेनेबा एसे हासार गोनां बायदि जायो आरो। ओंखायनो रायजो राजाफोरा गाय आरो नोंथांमोना थारैनो बेखौ गायोब्ला न'खराव माबा मोनसे उपाय मोनगोन आरो। गयाव नों बोसोरसेयाव जेनेबा नों खोनथाम मोनो, गयाव नों बोसोरसेयाव जेनेबा खनसे मोनो, खिन्थु बेयाव नों बोसोराव खोनथाम मोनगोन। खिन्थु बेयाव खुनु लेबारनि प्रयजन गैया। नोङो आरामसे नोङो गाहायावनो खायै खायै नों फानबाय थानो हागोन आरो। बियो ओरैनो बिबारा थाखाबायानो थायो अलरेडि। बिबारा थाखाबायानो थायो आरो। ओरैनो बै जुलाइ आरो आगस्ट'आव एसे खम जायो आरो। बे समाव थारमाने ओरै जाहैयो, बांद्राय अखा हायोब्ला बिबार फिथाइया सिरिबाय थानाय जायो आरो बे समाव। बे मास मोननैयाव एसे माबा जाहैयो आरो। खिन्थु बिबार सिरिबाय लोगो लोगोनो बारफाफिनगोन, थायगोन आरो बिदि। आंनियाव बे जिफोर दंफां दङ बांसिन थायनाय आरो एसे मिसुर जानाय हा मोजाङाव गोलैनाय, फांसेयानो खनथामजों कुइन्टेल थायनाय बिदि रेकर्ड जादों आरो दायो। फांसेयानो कुइन्टेल खनथामजों बोसोरसेयाव। 70निफ्राय 110 बिनि गेजेराव जों जेनेबा आप डाउन जायो। बिनि गेजेराव फाननानै जेनेबा हमना लाबाय 70 थाखाबाबो फांसे दंफां जेनेबा 7,000 बोसोराव। ओरैनो खैदालसो दंफांसे दङ नोंथांनाव दायो? 173 दंफां दङ दायो। अब्ला नोंथाङा बेसेबांसो खामायनो हायो दायो बोसोराव, फर एग्जाम्पल? बोसोराव हमना लाबाय आरामसे दायो गासिबो थायजोब्बायथ', दंफांफोरा एसे मिसुर जाजोब्बाय। बेसेबांसो दंफाङाव जेनेबा आरामसे खम बुंब्लाबो 5-4 लाखसो आरामसे आरो। गायनायनि उनाव 1 फुट गोथौ 1 फुट गुवार जावनांगौ आरो बेखौ गायनोब्ला, होमबाना दंफाङा थाब ग्र' जायो। बिनि उनाव मास मोनथामनि उनाव NPK होदो। NPK होनाय लोगो लोगो दंफाङा थाब ग्र' जासिगोन। होमबा 15-16 मासावनो बिबार बारनायनि थायो आरो। बियो बैसोदो खोथा गैया, खिन्थु दंफांखौ नों फेदेरनो हाबानो अलरेडि बियो फिथाइ बिबार बारगोन। मेन खोथाया बेसो आरो। बेयाव गायनायनि माखासे गाइडेन्स दं नामा? बेसेबां फुट? ओरैनो बेखौ 10 फुटनि खम होना आरो, 10-10नि खम होनाङा। थारमाने बेयो गोजानखौ, थारमाने बियो एसे जामफ्रा जायो। बेनिखायनो बांद्राय खाथि होना आरो बेखौ। माखासे हानिबो खोथा दं नामा बेयाव? जिफोर हाया गिसि, नोङो बेखौ दैज्लाङाव नों बांद्राय फिथाइ मोननाय नङा गिसियाव, खिन्थु मेसेङाव मोनगोन नोङो। जिफोर हाया बोरि, बेयाव नोङो दैज्लांथिं बारा फिथाइ मोनगोन, खिन्थु मेसेङाव दै होनांगोन आरो नोङो एसे दै होनांगोन। दै होयोब्ला सिंनि बेगरा गोग्गो जायो आरो। खिन्थु दै होथाराबा खनसेबो मेसेङाव बै हा गोरा बालायाव गोलैनायफोरा बेगरा थेफा जायो सिङाव। बेखौ 3 प्रसेसआव जों फाननो हायो आरो। हमना लाबाय फिथाइ गोमोनखौ आंनियाव लाबोनो हागोन, आरो बेगर गोरान प्रसेसिं खालामनाय बेखौ लाबोनो हागोन। आरो मोनसेया जाबाय फिथाइ गोमोननिफ्राय खनाय लोगो लोगोनो फानहरनाय बे बेगर गिसि, बेखौबो जोङो लायो आरो। बिदि 3 प्रसेसआव फाननो हायो आरो। फुलिया दायो 50 हरबाय थादों। दोङो कम्पानिनिफ्राय आङो लाबोगोन। थांनाय बोसोरफ्राव आं कम्पानिनिफ्रायसो लाबोबाय थादोंमोन। देग्लायनिफ्रायसो गावनिफ्राय सुरु खालामदों आरो। जिफोर दंफाङा जेनेबा 6 राउन्ड थांबाय, मिसुर जाबाय, बे कक'आ आबादखौ खालामनानै खम समनि गेजेरावनो प्राय 6 लाखसो बिदि आरजिनो हादों आरो, खम समनि गेजेरावनो। गायजेननाय इयारा?
गायजेननाय दा 2019 मालाबा समाव आं कल रिसिभ खालामनो हायाबा कल बेक खालामगोन मानोना आं स्कुलाव बेस्थ' थानाय जायो। न'फ्राव इनभाइट खालामबायोबा माबायदि गायनांगौ खनसे नायफैलाय होनना बुङोब्ला जाया नायफैनो गोसो नायफैनो हागोन दायो सारा आसामनि मानसिफोरा आंनियाव फैबायानो थायो अलरेडि हागोन टाइम मिलायनानै बिदिनो हायबाय थायो दायो आंनियाव हिस्ट्रि लाइफ हिसाबै उन्दैयावनो जा फादारा रुंसारि जादों खोब खस्थ' मस्थ' खेथि बाथियाव नांथाबनानै न'खरफोरखौ सालायबोदों आरो बिदिनो खस्थ' मस्थ' फरायनानै ग्रेजुवेट खालामबाय आरो दायो प्राइभेट स्कुलाव एसिसटेन्ट टिचार हिसाबैबो मावना दोङो आरो नैबे कक'आनि खामानिखौबो गोसो होनानै मोननैखौबो मावबाय थादों आरो दायो। लकेसना नोंथाङा आंनिया डिस्ट्रिक्ट हिसाबै उदालगुरि पिअ आम्बागाव गामि हिसाबै निस बालिसिता बाप्टिस्ट चार्च